ओरैबायदि पास खालामग्रा जाबाय फार्स्ट डिभिजनासो बांसिन जायो सेकेन्डआ खम जायो थार्डआवबो सासेबो गैला दानिया उल्थासो जाबाय दाना जुदि नोंथांमोना बबेबा सेन्टारफोराव जुदि फरिखा जोबनायनि उनाव डिग्रीआनो जा हाई सेकेन्डारियानो जा मेट्रिकआनो जा इउरिनाव लेट्रिनाव जुदि नायोब्ला नोंथांमोना बस्थासे मोनबोगोन सेरेबखौनो हानाय फाग्ला दाना होनबा दिनै गभर्नमेन्टआ दिनै जोंखौ मा होनदों क्वालिटियाव बारा गुरुत्व होआखै क्वान्टिटि बिबाङावसो बांसिन गुरुत्व होदों गोदोनिया सोरबा पास जादोंबा बे डेन्जार खायनो गोरोंखामोन फेलबा फेलानोसै दिनै फेल खालामनोनो मोना फेल खालामबाय माने नों गले गले फरिखा लानांगोन नोङो मानो फरिखाखौलाय जों गले गले लाबाय थानो लाया खनसेयावनो हरखाबाय दा बेखायनो गावनि खुदियाफोरा बेसेबां गोरों जादों बेसेबां रोंदों जों बेखौ बिमा बिफाफोरा एसे नोजोर होनांगौ दिनै नोंथांमोना बुंगोन माथो आंनि फिसाला फरायथारामोन माथो फार्स्ट डिभिजन मोनखो नाथाय माबोरै मोनदों मानो मोनदों बेखौ एसे नोजोर होनाया गोनांथि जायनि जाहोनाव दिनै डिग्रीआव गोबां फरायसाफ्रा पास जायो जेब्ला इउनिभार्सिटिनि एन्ट्रेन्स लिरो फेल जाजोबो बिनि जाहोनानो जाहैबाय बै फरिखाफोराव एसे गन्डगोल दं दा जोङो आं बेयाव थानाय एबसुनि मानगोनां बिथां बिबानगिरिखौ खावलायगोन बिथांमोना फरिखायाव बेरायनांगौ बेरायनानै मा खालामनांगौ इउरिन लेट्रिनखौ सेन्टारनिखौ फुरा ताला मारिजोबनानै ओरैनो जानजिसेसोल' इउरिन लेट्रिन प्लास्टिकजों सोंनानै होब्रबनांगौ नङाबा बेयाव सिङावथ' कन्ट्रल खालामनो सोरबा हायो सोरबा हाया दा मोनफ्रोमबो स्कुलाव बुङाखै साफ्रोमबो बिखौ गाहाम बुङाखै सानैसोआ दङ माबोरै सानैसोआ दं होनना बुंगोन बेयाव थानाय फोरोंगिरिफोरा जुदि बेयाव फोरोंगिरिफोर दङब्ला फरिखा डिउटियाव जुदि दङब्ला डिउटियाव हाबनानै नाय बांसिन फरायसाफोरानो प्रश्नखौ मोनागौ मानि मा साबजेक्टखौ लिरगोन बै साबजेक्टआ लांदां थायो गासिखौबो लिरजोब्बाय गावनि रल नाम्बार गावनि नाम साबजेक्टआल' लांदां थायो साबजेक्टनि नामखौनो लिरनो रोङा होमबा बेयो बेसेबां गोरों फरायसा दा बेखायनो जोङो क्वालिटिखौ जुदि नांथारगौब्ला क्वालिटि दानांगौब्ला जोंनो मटिभेसननि एसेबां गोनांथि गैला मटिभेसना मटिभेटआ जाजोब्बाय खालि गुदि फरायसालियाव साब्रै साबा फोरोंगिरिखौ नांथारगोन गुदि फरायसालियाव जुदि साब्रै साबाखौ मोनोब्ला फरायसाफोरखौ एसेबां बुजायनायनि गोनांथि गैया अट'मेटिक जाबोगोन दा बेखायनो 9, 10आव हाई स्कुलाव फोरोंगिरिफ्रा जोबोद खस्थ' मोनदों मानो होनबा गुदि फरायसालियाव मा गैया थोजासे फोरोंगिरि गैया बिनि थाखायनो खस्थ' जाहैदों दा जियानो जा रायजो नोंथांमोन गावनि गथ'फोरखौ एसे गोसो हो माबायदि फरायदों माबायदि फरायाखै खालि फार्स्ट डिभिजन मोनदों माने बेजोंनो गोजोन नाङा एसे न'आव एसे तारमन्था खालाम नाय आनिफ्राय बेवहाय प्राइभेट स्कुलनि बिगोमा जानो हागौ बेयाव थानो हागौ प्राइभेट स्कुलाव फरायनाय बिमा बिफा थानो हागौ दिनै गभर्नमेन्टआ मोनसे बाथ्राखौ बुंबाय दङ जाय प्राइभेट स्कुला डाइस्पटखौ बानायना लायाखै बिथांमोना नैबे एबार बोसोरावनो डाइस्पटखौ बानायनानै ला होनना बुङो दानिया डाइस्पट होननायखौ नोंथांमोनाबा बुजायगोन ना बुजिया दाना बेयाव थानाय बिमा बिफाफोरा गाबोन स्कुलाव थांनानै सोङै नोंनि स्कुला डाइस्पट दंना गैया होननानै प्राइभेटनिया जुदि डाइस्पट गैयाब्ला डाइस्पट गैयि फरायसालिया मा खालामनो मोना गावनि फरायसुला फरायसुलिफोरखौ शिक्षा सेतुआव एटेन्डेन्स होनो मोना प्रेजेन्ट होनो मोना बेयाव जुदि प्रेजेन्ट होनो मोनाबाथाय मा गभर्नमेन्टआव नोंनि खुदियाया नामा थाङाखै रेजिस्टार जायाखै रेजिस्टार जुदि जायाब्ला गभर्नमेन्टआ मोनसे कार्ड होनो थांबाय दं बे कार्डनि मुङानो जाहैबाय मा अट'मेटिक पार्मानेन्ट एकाडेमिक एकाउन्ट रेजिस्ट्रि होननाय आफार
बि कार्डआ जाय खुदियानियाव थाया बे जोनोम जेरावबो फरायहैनो मोना, जोनोम साख्रिबो मोना। बेखायनो इंलिश मिडियामावनो जा बर' मिडियामावनो जा बिथांमोना जुदि प्राइभेट स्कुलाव होदोंबा गाबोन स्कुलाव थांनानै सोंहै नोंथांनि स्कुला डाइस्कट दंना गैया। आनिफ्राय जायफ्रा नाइन मोनबाय बे 9 मोननाय प्राइभेट स्कुलनि बिगोमाया सोंना नायहै नोंथांनि स्कुलनि 9आव रेजिस्ट्रेशनखौ सोरनि स्कुलजों खालामो, नोंथांनि स्कुलजोंनो खालामो ना गुबुन स्कुलजों थाङो? जुदि गुबुन स्कुलजों खालामोब्ला फैगौ बोसोरनिफ्राय गुबुन स्कुलनियाव थांनो होनाय नंला। थांनो होनाय नंलाबा खालामलाबा गावनि स्कुलाव जुदि खालामनो हायाबा गलं गफं जागोन, ओजोंबो गैला ओजोंबो गैला जागोन। रेजिस्टार गैला माने जिबनानो सेस। दा होमबा मा जागोन? बेखायनो बेयाव थानाय प्राइभेट स्कुलनि बिगोमा दंब्ला बिथांमोना डाइस्कटखौ एबार बोसोरावनो खालामना लानानै गावनि खुदियाफोरनि गावनि स्कुलनि भबिसतखौ थि खालामनानै लायोब्ला मोजां जायो। दा जियानो जा रायजो नोंथांमोन, बेवहाय सानैसो फरायसुला फरायसुलिफोरबो दङ। गोबां बाथ्राखौ सारा बुंगोन, ड्राग्स जानायनि बाथ्राफोरखौबो बुंगोन, एला बुंजोबगोन। दिनै मोजां मोननाय गोसोथोनायनि बाथ्राखौबो सारानो बुंजोबगोन। दा दिनै जोंनि स्कुलाव दाख्लैबावै मोनसे अरिजिनेल घटना जादों, एखौ बुंनि आं। दिनै मिथिगौ नोंथांमोना बयबो मिथिगौ, सासे हिन्जावसाया हाबा जानांगौबा बेसेबां बोसोर जाथारनांगोन? 18 बोसोर जाथारनांगोन। सासे हौवासाया 20 बोसोर जाथारनांगोन। दा 9आव फरायनाय सासे सेंग्रा सासे सिख्ला सानैबो 9आवनो फरायो जोंनि स्कुलाव। दानिया मा जाबाय? मोजां मोनलायनानै दा बिसाबो मिथिबाय बिसाबो थिगसे रायबाय, बिसाबो हरा दानो हरा होनखाबाय, गारलायथार होनना बुंखाबाय। आरो बेफोरबायदि नुबावबा दिगदार दं होनना बुंबाय। दा सानैबो गिबाय, जोंथ' एसेबां मोजां मोनलायो, जों मा खालामबावनो दा? दाना फनजों रायलायबाय सानैबो थैनायानो मोजां जासिगोन, जोंथ' मोनखालायला ओरै जाहैबाय। दाना होनबाथाय मा होनबाय हौवाया? होमबा आं मुलि लाना फैनि, दायो बै जायगायाव थखायाव फै, आं नोंनोबो हरगोन ओरै जाहैबाय। दाना मुलिखौ लाना फैबाय, फनजों हरबाय, नै आमुगा जायगायाव फैदो, आं नोंखौ नेबाय दं जाहैबाय। फैबाय, मुलिखौ लाबाय, नोंबो थांदो आंबो थांबाय। न' मोनहैबा फन खालामगोनां जाबाय। बिबो बारिखै थांखाबाय, बिबो बारिखै हाबहैखाबाय। मोनहैबायना जाबाय? मोनबाय जाबाय। दे हफाया खुलिदो जाबाय। खुलिबाय जाबाय। इबो खुलिबाय जाहैबाय। दाना हौवाया होनबाय, दे आं 1, 2, 3 सानना होगोन, होनबानो नोंबो गहोदो आंबो गहोनोसै जाहैबाय। दाना 1, 2, 3 होबाय, हिनजाव गब सोबाय, गावहा जागारगारासै। हिनजावा दुब्ला थैगारबाय। दुब्ला थैबाथाय मा जाखो? दा टाइमा बावबाय, खुदियाखौ नागिरबाय, बारियावसो मोनहैबाय। दाना बारियाव मोनहैबा मा जाबाय? मुलिखौबो नुबाय, मुलि जाना थैदों होनना मिथिखाथारबाय। आनिफ्राय मबाइलनि रेकर्डिंखौ नायबाथाय बै सेंग्राजोंनो रायलायदों, जाना माबायदि खालामनो, गासैबो बाथ्राया ओंखारजोब्बाय। दाना दायनिगिरि जाबाय नालाय दा माबायाव दंहैयो, जेलाव दंहैयो। दा होमबा जोंहा मा लाब जाखो? जेबोथ' लाब जायाखैना। बेखायनो दिनै मबाइला जोंनि बिमा बिफाखौ, सोरबा मास्टारानो जा, सोरबा प्रफेसारानो जा, सोरबा जाम्बायानो जा, सोरबा जाम्बियानो जा, जोंफोरानो जा, गासैबो खस्थ' मोनजोबदों बे माबाजों, मबाइलजों। रावबो बारग'वाखै, सोरनियाबो बारग'वाखै, गोरोङाबो बारग'वाखै, गासिबो बारग'वाखै। दा बिनि गेजेरजोंनो जोङो माबोरै बारग'नो हागोन गावबा गावनि गथ'खौ, जों बेखौसो नायनांगोन। दिनै जोङो फार्स्ट डिभिजन मोनदों होननानै, स्टार मोनदों होननानै बारा दुगाथ'नाङा, बारा रंजाथ'नाङा। बिनिफ्राय साबसिन खालामनो नाजाथों, आं बेखौ खावलायदों। दा रायजो नोंथांमोन, जानो हागौ नोंथांमोना दिनैनि दिनाव आंखौ हारिमुनि मानसि हिसाबै हारिमुनि मोननैसो बाथ्रा बुंबावथों होननानै सानदों। दिनै जोंनि एक्ट्रेसफोरा साफ्रोमबो मथा मथि जायफोरा मोजां एक्ट्रेस होननानै जायखौ सिनायो, जोंनि एक्ट्रेसफोरा साफ्रोमबो MA पास जाजोबनाय गोजा, साफ्रोमबो MA पास जाजोबनाय। जेरै गेमस्रि, लिपिका, हेलेना, फुजि, बिथांमोना गासिबो MA पास जाजोबनाय। दा बेखायनो बेयाव थानाय जायफोर एक्ट्रेस जानो गोसो दङ,
बे लाइनाव फैनो गोसो दङ बिथांमोना सिगां सोलोंथाइखौ लाग्रोनांगोन अब्लासो बिथांमोना सिनायथि जागोन मान होजागोन नाथाय महर गोसाब्लाबो फरायनायाव जुदि जेबो गैथाराबा बिथांखौ सनमान होनाय नङा आरो गावबो सनमानबो लानो रोंखानाय नङा दा बेखायनो बे लाइनाव फैनोब्ला सिगांग्रो जोंनो मा नांगोन सोलोंथाइखौ लाग्रोनांगोन दिनै जोंनि गेजेराव एक्टरफोरनि गेजेराव दं लिंसार दं जोंना दिनै फैला दं बिथांमोनाबो एम ए पास फैलाबो एम ए पास दिनै ओम प्रकाश बिथाङा एक्टर बिथाङाबो साख्रि मावो दा बेखायनो जोंनो एक्टर जानोब्लाबो सोलोंथाइनि गोनांथि दङ जानला मानला सोलोंथाइ गैयाबा बिनि आखला गेजेरावनो स्रोब गोमोरो बा समाजाव एसेबां लाइक खालामनो हाया बेखायनो जोंनो एक्ट्रेस जानोब्लाबो एक्टर जानोब्लाबो दिनै सोलोंथाइनि गोनांथिया दंखाथारसै बेखायनो सिगांग्रो बेयाव थानाय जायफोर फरायसुला फरायसुलिफोर दङ बिथांमोना सोलोंथाइखौ गोसो होग्रोनांगोन दिनै बिथांमोना सासे प्राइमारिनि मास्टारा बेसेबां मोनो जागायनायाव बोसोरसेयाव 2.5 लाख 3 लाखसो मोनो 2.5 लाख 3 लाखसो किन्तु सासे एक्टरा दिनै मोनसे फिल्म बानायनायाव बेसेबां लायो 1.5 लाख 2 लाख लायो होमबा सासे मास्टार एखेखौनो मोनदों ना मोनाखै जेराव बि बोसोरसेयावसो मोनो बियो मोनसे फिल्म 15 दिन 20 दिनसोआवनो हायो होमबा 3-4 फिल्म बानायबा बेसेबां फैसा मोनगोन दिनै हेलेना मोना फुजि मोना बेसेबां लायो मोनसे फिल्माव 2.5 लाख 1.5 लाख लायो होमबाथाय माथो लस दं दिनै पंकज लाहारिया सिनेमा लिरो पंकज लाहारिया मोनसे फिल्म लिरनायाव बेसेबां लायो 6 लाख 5 लाख लायो सासे हाई स्कुलनि मास्टारा जागायनायाव बेसेबां मोनो 3 लाख 4 लाख मोनो होमबा मोनसे फिल्म लिरनायाव जुदि 6 लाख मोनोब्ला 2-3 फिल्म लिरबा बोसोरसेयाव बेसेबां मोनगोन दा बेखायनो नैबे हारिमु लाइनजोंबो जोङो जानो हानाया फैथारबाय बा दंथारो आरो बेखायनो जों बेखौ मान होनो हानांसिगौ बे लाइनजोंबो जों लांनो हानांसिगौ जोङो एक्टर जाबाबो साख्रिबो मावनो हायो आंल'सो मावा जेनेबा आंल'सो मावा साख्रि मावनानैबो जों एक्टर जानो हायो बेबो थाफाबाय थागोन जोंथ' एक्टरावथ' टाइम होबाय थानाङा नालाय नांगौल' समावसो नांगौ दा बेखायनो जोङो मोनफ्रोमबो लाइनजोंबो फैनांगौ लिरगिरिबो जानांगोन मेथाइ खनग्रा जानांगोन मेथाइ खनग्राया दिनै मोनसे स्टेजाव बेसेबां लायो दाथ' 80नि गाहायाव रावबो आर्टिस्टखौ मोजां आर्टिस्टखौ मोनबोला 80,000 80नि गोजौसो 1.5 लाख 2 लाख बेनिफ्राय दामग्रा देग्राखौ हरसेयाव बेसेबां लाबोनांगौ दामग्रा देग्राया हरसेयाव बेसे लायो सोरबा 5,000 लायो सासेयावनो हरसेयावनो सोरबा 3,000 लायो मास मोनसेया प्रग्रामानो प्रग्राम 5,000 बा बेसे जागोन 1.5 लाख मोनबाय दाना होनबा दामग्रा देग्राफोरखौ जों जानो हायो आरो दानिया दामग्रा देग्राया खालि बैसागुल' नंला सोरबा बार्थडेआवबो दाना फालिसै बहाबा हाबायावबो दानिया दामग्रा देग्रा नांगौसै बहाबा मराकास जाबाबो बहाबा हाबा जाबाबो गासैयावबो दामग्रा देग्रा नांगौसै बेखायनो दानिया दामग्रा देग्रायाबो आंखाल गैला बेजोंबो जानो हासै ओमफ्राय नेक्स्ट दाना बैसो जाबाय दामग्रा देग्रामोन बैसो जाबाय मोसाग्रामोन बैसो जाबाय एक्टिं खालामग्रामोन बैसो जाबाय दिनै बिटिसि गभर्नमेन्टआ बिथांमोननो पेन्सन होबाय दा पेन्सन होनायनि राहाखौबो लाबाय जों थांनायावबो जों 7सो सायख'नानै हरबाय पेन्सना दिनै 8,500 मोनो मासाव 8,500 मासाव दाना होमबा पेन्सनबो मोनबावगोन जोङो देनां बैसो जाबा बोरायबा 60नि उनाव दासो 8,500 लासैनो 20,000 25,000 जालांगोन होमबा नोंथांमोना बेयाव दामग्रा देग्रा दङब्ला मोसाग्रा बोराय बुरै जायोब्ला बेखौबो मोनगोन होमबालाय आर्टिस्ट जानायाव माथो लस दं दा बेखायनो आं हारिमुनि मानसि हिसाबै आं खावलायगोन नोंथांमोननि जायगानिफ्रायबो दामग्रा देग्रा ओंखारथों मोसाग्रा ओंखारथों एक्टर एक्ट्रेस ओंखारथों आं बेखौ खावलायनाय जाहैबाय दा जियानो जादों नोंथांमोनाबो आंखौ मा गोसो जानानै लिंहरदोंमोन मा फाव खालामनो होननानैबा लिंहरदोंमोन ना सिरियाखानानि बायदि जुनाद फज'नानै आलासिफोरनि बिबुंथि खोनासंनो